Hezamara amsai kiting piketing khlaijang mani logi logi charshala Hezamara ni khowai chomoni amsayo AgartalaKhowai Lahar Kasulaikha Hezamara amsai ni Tripura mothani adong rok manjak amsai ni MLA Brishaketu de Borma te Rabindra de Borma no khoboi Tripura mothani kubun Hezamara Tripura mothabai saklaijak edisi bondno kitingoi charshala Hezamara block amsai gnangoi nukjaka bondni kotor sampli klaimani ashala fungni damdok jorani simi chengjaka edisi amsai bondno kitingoi sidai mohanpur bukhasteni edisi amsai gnangoi kholobjak joto falnok tangnok te rungnok rok laharo ongkhorlia khungsa malkhung rok asalo Hezamara amsai kitingoi piketing khlaijangmani logi logi chasalo Hezamara ni khowai chomoni amsayo AgartalaKhowai Lahar Kasulaikha Hezamara amsai ni Tripura mothani adong rok manjak amsai ni MLA Brishaketu de Borma edisini Rabindra de Borma te block president Nirmal de Borma no khoboi Tripura mothani kubun Hezamara তিনি 30 তারিখ সেপ্টেম্বর তিনি সিগাংবারিনো শিডিউল খাইজাক তিনি ত্রিপুরানি বিসিঙ্গ খাইজাক তিনি চিটি এডিসি এরিয়ানো যে বন খাইজানি অ বন তিনি চলিউই দङ বেলাইখানে নরক নুগুমেনো হম দদম কাই সাকসেসফুলি তিনি বিশেষ খাই তিনি বুড়ি বদল রক তিনি বুমা বদল রক অ জায়গা गोबां बरफ थायाखै अ बननो जों दिनै पालायलाय दङ जों त्रिपुरानि जत लुकुरकनो अमनो अ नबारनो सिथारिना निमुथुंगो जे चिनि अधिकार चिनि राइट्स जों माननि थांखाखाय जों सभा माखायनाय महंके जों विधानसभा चंबारियाव गोप्लाय माने यागुलो जों दिनै बिरोधी दल आसुगै पुइला महंका पुइला चिनि स्ट्रेटेजी पुइला चिनि चबा सालसानि जों बन्द जों नारखा फाइनाय सालो थिनांगो जों इनडिफिनिट पिरियड नि बागै जों तेबो अमहाय बन जों खलायलायनाय तांनि बन खलायनायनिखाय जों जेसाखेबा चिनि राइट्स चिनि अधिकार जों माननि नांगौ जों जेहेतु भारतआव दङबा भारतनि संविधान जोंबो मानियो भारतनि संविधाननि 2 ताय 3 दाराव स्राय स्रायके सिजा दङ कुनु जाति जदिनो बिनि कालचार बिनि कक बिनि दफा कमाना नाय दंखांखाय ब कताल राज्य साननानि अधिकार दङ आवनि बागै जों कताल राज्य कताल स्टेट मानानि बागैनो तिनि त्रिपुरा हावो जत त्रिपुरा सरक एक अंगै थानसांगै बुबाग्रानि लगिरिवै जों तिनि जास्टिस सेको जों बिचार सामै दङ अ भारतवर्ष दङै के भारतवर्षनि संविधाननो जोंबो सेल्यूट खायो भारतवर्षनि संविधान जोंबो मानियो आवनि बागै जों तिनि अमाहायखाय गोजां आंदोलन शुरू खालायखा इट इज जस्ट शुरुआत मो कैसे शुरुआत से कैसे चेंगमुंग से अबनि याकुलो चिनि तेबो कतर जों आंदोलन जों बेसकांनि सालो खालायनानै थाङै दङ ताङै आंदोलनखाय मो सुदु पलिटिक्स एकेबा राजनीति खालायनायनि बागैया मो हंके चिनि दफानो जों मोथांनायनि बागै अ चिनि दफानो मोथांथानि जत लुकुरक बासावै फायदि आबनो जों कयनानि मुथुंगो जत लुकुरकनो तिनि सुदु सिमनाव सिमिया सारा त्रिपुरा बेपिनो अमहाय आंदोलन चलै दङ सारा त्रिपुरा तिनि लाइफलाइन जे नेशनल हाईवे जत नेशनल हाईवे तिनि एडिसी एरियानि नेशनल हाईवे बंद खालाय जाखा बंद खालायमानि कारण अमया जे त्रिपुरा राज्यनि जे सामुहुम आमा बंद होई थांतो आबो सुंगनाया किन्तु चिनि कगनो सेंट्रल गवर्नमेंट नो खनारिनि बागै जों बाध्य होंगै चिनि मानथायनो सानानि बागै जों तिनि लामाव आचुगै अ सरक पिस कुटुंग आचुगै फुंनिसिमि सादिक जरा जों आचुगै चिनि आंदोलन खालायनाय जों फायदि नरक जत लुकुरक नो आं कयनानि मुसुंगो चिनि अ सानमुंगो अ जागा राजनीतिकनो तरजागायाव कारै दफानो तरजागै बेसेकांगो आगुगै फायनानि बागै आं जतनो कयनानि मुसुंगो हामबाय किजासे चिनि त्रिपुरासर नेतार अब हाइलाइसन साल जिबाहे 10-15 दिन लाहार कासो होइसे मोनसे जवाब माइना सालसा बा लाहार कासो नक्ताम जवाब मानाय जोंबो वाइसाबायनो 15-16 दिन जों स्ट्राइक खालायमानो ठीक न कियाबा जों लुकुरकनि कक नम्बर 1 सुनानै नांगौ जों सालबुंबुमनि चामुं नुमुं लुकुरकनि जे बिजनेस लुकुरकनि जे इकोनॉमिकली जे प्रॉब्लम तो माने आबरकनोबो जों तेबो हाइनोसे त्रिपुरा हावा बीजेपी एमन भाई सरकार चालगै तनि रिखा अ जागा चिनि लुकुरक काममाया रांमाया ठीक मते रेगानि दैमाया लामा गाहाम खरै अमरकनो तेबो जों आंदोलन खालायनांगौ हायबानो जों आसल हंके चिनि ग्रेटर त्रिपुरा जों कताल राज्य सिनांगौ गोबांमा राजनीतिक बदलनि गोबांमा नेता गोबांमा कक सानायनो आबखाय बंनि आबखाय राजनीतिक खेला किन्तु चिनि बुबाग्रानि नाहार बुंखाय राजनीति थांना बागै सिमिया राजनीति गोबांमा जागावन थुङैमानाय जों जुदि कताल राज्य कताल सेपारेट स्टेट जों मानखाखाय
जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानि मानखांखाय आप्रो जों जांजानि राजनीति खालामनाय किन्तु नि अधिकार निनि जे अधिकार चिनि बिश्वजित देबर्मा थिमार चिनि सुकुराम देबर्मा बोथारजामनि कग्र मुं सापानो जों अधिकार माया आबो चिनि अधिकार दंगो जे आबोनि बिचार माननि जों किन्तु दिनि बिचार मानया चिनि कामि आमचायो लामा हामिया तुई हामिया जों कारेन्ट वाथै दब साबा खांगोन कारेन्ट खुरैङै थांगो चिनि जे फान्डामेन्टेल जे राइट जे तंमानि आमरखौ जों चिनि माया दङ आबोनि बागन चिनि चबा जों जेसाखबानो पार्मानेन्ट सल्युशन जोंनो खालायरिसिरि भारतनि संविधान भारत सरकार चिनि पार्मानेन्ट सल्युशन जोंनो खालायरिसिरि जाते त्रिपुरा साराव अमहाय आन्दोलन खालायना तानांसितों जे बरक थांनानि बागै बरक तंनानि बागै जे चबा खालायनानि नांमानि आमो ता खालायना नांसितों आबोनि बागन चिनि बुबाग्रानि नाहारबुं तो हारिनि बररकनो ओ त्रिपुरा सारावनो फियकनानि चिनि बुबाग्रानि नाहारबुं आबोनि बागन चिनि आन्दोलन चिनि चबा चलुइदों Asal runok kota runok rensainar ni tapi ko kubang ma am tong ebakai exam tolu tolu. Bong ni bagai kena aku mungkin sakla jaga ta. ओ एग्जाम रक दङ परीक्षा रक दङ चिनि त्रिपुरा साराव फरायनाय रक दंले आबोनि बागै जों तिनि पुइला सालसा जों तिनि बन्द खालायग्राखा तिनि बकय परीक्षा दङ तंफानो आबो स्टेट गभर्नमेन्ट आबो रिशिडिउल खालायरिखा चिनि नाहारबङमनो जाते केबोनि कुनु खति तांथुं कियाबा चिनि राइट चिनि अधिकार आमो जों माना नांनाय आदिगे नाहारिनो चिनि आन्दोलन जों सेङै दङ फाइनान्सियाल जों अमहाय साल नायथगैनो जाते केबोनि खति थुं चिनि फरायनाय जिरक कुनु खति तांथुं आदिगे नाहारिनो जों बोसोरखांनि आन्दोलननो एबो कतरका खालायनायनि बागै जों कक्साबै दङ इट इज जस्ट ओपनिं sitting demonstration for 1 day next time we will be it may be indefinite period जों next time जों indefinite period नि बागै चिनि चबानो जों सेनानि बागै बायदंनाय जदिनो चिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट चिनि त्रिपुरा सारावनो सल्युशन खालायरिया हुकाय हामबाय आशालो लामा कसारा हर मुसुंगय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि सानमुंगो खरां तिसालायमानि लगी लगी हेजामारा आमसाय कितिंगय ख्लाय जागा पिकेटिं हेजामारा निसिमि अनिमेशनि कक्थुम चिनि खरां